देंखोगिरि कर'ना मयिराबे गस्पेल मिउजिक मेकार्सनि बानजायनायाव सेथि बान्था मोननो हादों। गस्पेल मिउजिक मेकार्सनि बानजायनायाव खुंफुंजानाय मेथाइ बादायलायनायाव सेथि बान्था मोननो हादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आमलायगुरि गामिनि देंखोगिरि कर'ना मयिराबे क'क्राझार जननि गसाइगावनिफ्राय बाहागो लाहैनानै सेथि बान्था मोननायाव गसाइगाव ओनसोलनि थाखाय गोग्गाथाव खौरां लानानै फैदों। 15 आरो 16 डिसेम्बर अक्ट'आव गुवाहाटी नोगोरनि गुवाहाटी कटन इउनिभार्सिटि KBR अडिट'रियामाव खुंफुंजानाय जोबथा बादायलायनायाव गसाइगावनि कर'ना मयिराबे अल आसामनि साबसिन गस्पेल मेथाइ रोजाबगिरि महरै बान्था आरो मान बिलाइ मोननायजों लोगोसे नोगोद 50,000 रांबो बान्था महरै मोननो हायो। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा-मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158725656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।